गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमबो नायगिरिफोरखौ and good morning everyone दिनैहाय आरोबावनो थांबावसै नै बिदिनोसै लाइफआ ओरै खाख्रावलायसै बाबाखौहाय दिनैहाय आरोबावनो डक्टर दिन्थिनोहाय लांबावसै MRI बो खालामनांगौ आरो गोबां टेस्ट माबा माबि खालामबावनांगौ दं ओमफ्राय नै डक्टरबो दिन्थिनांगौ বিভিন্ন রকম गोबाङैनो खामानि लानानै थांबावसै कचबिहारजोंहाय नोंथांमोननोहाय देखायलांनोसै दा जों थांगासिनो दङ गुरुद्वारानिफ्राय जोङो ओरैहाय कचबिहारनि लामाजोंहाय जों थांनायसै नोंथांमोननो देखायलाङो बिराद गिदिरनो फरेस्ट दङना जोंनि बेजोंहायबो बे फरेस्टखौनो दिन्थिलांनायसै फुंजा लामाया बिराद ट्राफिक माने बिरादनो गारि खारगासिनो दं ओरै जोंनिफ्राय फैदों समावहाय एसे फाका जायो नै बहाय मोनसे ओमफ्रायहाय गुरुद्वारा आरि दङ टेम्पल नैबे गेट एयारफोर्सनि मालंगी लज बेजोंहाय गोबां लजनो माने गेस्ट हाउस बिदि दङ हमस्टे माबा माबि गोबाङानो जोंनि बड'फ्राबो जायफोरनि न'आ नेशनेल बे हाइवे खाथियावहाय बिसोरो बयबोनो माने न'आखौनो गावबागाव न'फ्रावहायनो हमस्टे मा होनो बानायनानै लाबाय मोजाङानो जायो बेफोरबायदि बानायनानै लायोब्ला गोजाननिफ्राय टुरिस्टफोर फैयो गिदिंनोहाय ओमफ्रायहाय बेसेयाव बे खाथि खालाफोरावहाय थाफैयो बे आर्मि केम्प नामा हा आर्मि केम्प जोंहाय आर्मि केम्प दाखालिहाय आङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन PCOD अथवा माने PCOS नि बिषयैहाय गोबाङानो बेवहाय कमेन्ट्स होदों गावनि प्रब्लेमखौबो बुंहरदों रियेलि माने गोबां मानसियानो बेफोरबायदि प्रब्लेमजोंहाय फेस खालामनानै दङ कमेन्ट्सनि गेजेरजोंबो मिथियो आरो ओरैनोबो जों बुजिनो हाखायो बे मेनलि PCOD बा PCOS खौहाय गायनोकलजि डक्टरफ्रानो नायो खिन्थु माने साफ्रोमबो गायनोकलजि डक्टरालाय गोबां दङ खाथि खालावबो जोंनि एलाकाफ्रावबो थायो खिन्थु एसेबां एक्सपिरियेन्स नङा बिनि जुनैनो PCOD बा PCOS फोरबादि हर्मोनाल इम्बेलेन्स मोनसे प्रब्लेमफोरखौहाय किउर खालामनायनि बिसोरो माने खुब एकटा एक्सपिरियेन्स थाया बेनि जुनैनो आंनि मिथिनायावहाय सासे कलकातानि हेड अफ द डिपार्टमेन्ट गायनोकलजि डक्टर दंमोन बिथाङा बिराद मोजां आं नोंथांमोना जिहेतु आंखौहाय कमेन्ट्सआव बुंहरदों आं जगाजग खालामनो माने आंनो सिगां आं कलकातायावमोन आंनि पस्टिंआ बे हस्पिटालावहायनो जोंनि कलिगनिनो सासे माने हिन्जावखौहाय दिन्थिदोंमोन बिथाङाबो माने गोबाव बोसोर हाबा जानानैहाय कनसिभ खालामनो हायाखैमोन 8 इयार्ससैमोन आरनानैहाय बिथांनावहाय बे डक्टरनावहाय दिन्थिनानैहाय लास्टावहाय कनसिभ खालामनो हादों बेखौहायनो आङो एसे जगाजग खालामनोहाय सानदोंमोन खिन्थु दा एसे बिजिबो दङ नै न'आवबो एसे असुबिदा जानानै दङ जुदि आङो कन्टेक्टखौ मोनोब्ला नोंथांमोननोहाय आङो अबस्यय बे डक्टरनि आङो लकेसन बा डक्टरनि नामखौहाय आं नोंथांमोननो खिन्थानाय जायफ्रा माने फाहामजानो गोसो नोंथांमोना थांनो हागोन आरो बेफोरबायदि गायनोकलजिस्ट विथ एन्डोक्राइनोलजिस्ट बेफोरबायदि स्पेशलिस्ट डक्टरफ्रासो बेखौहाय किउर खालामनो हायो मानो होनब्ला बेयाव एन्डोक्राइनोलजिस्ट डक्टरफ्रासो हर्मोननि जिखुनु हर्मोनाल प्रब्लेम जायोब्ला बेफोरखौहाय ट्रिटमेन्ट खालामो बिनि जुनैनो जायफ्रा गायनोकलजिस्ट फरायनायजों लोगोसे एन्डोक्राइनोलजिस्टबो खालामो बेफोर डक्टरफ्रासो बेफोरखौहाय किउर खालामनो हायो जोंनि बेवहाय एसेबां स्पेशलिस्ट डक्टर गैया बिनि गुनैनो बेंगालुरु बा चेन्नाइ बादि बायरा जायगाफ्रावहाय थाङोब्ला मोजांसिन जायो बेवहाय गोबां स्पेशलिस्ट डक्टरफोरखौहाय मोननो हायो बेंगालुरुआवहायबो आं बेस्ट होननानै सानो ट्रिटमेन्टनि गुनै खिन्थु एसे टाइम नाङाय बेफोरबायदि माने हर्मोनाल प्रब्लेमफोरखौहाय थिक खालामनायनि गुनैहाय एसे लं टार्म ट्रिटमेन्ट
ट्रिटमेंट खालामनांगौ तो थाखा फैसानिबो मोनसे बिसय थायो तो नोंथांमोना जायफ्रा एफर्ट खालामनो हानाय थाखा फैसाखौहाय तो नोंथांमोना जुदि इच्छाब्ला बेंगालुरु बायदि जायगायावहाय थांनानैहाय ट्रिटमेंट खालामनो जायोब्ला बिराद मोजां जायो तो रायजोफोर नोंथांमोननोहाय आङो बे बुंबाय थानायावनो आङो दावराय दिन्थिबोनो बावबाय दा नैबे जाहैबाय कदाल बस्ति दै कदाल बस्ति होननानै बुङो बेखौहाय बेयावहाय मेनलि राभाफोर गोबां दङ बे एलाकायावहाय नै बेजोंहाय बिसोरनि न'आ इदिबायदि बानायो दै बिसोरो फ्लेंकिं ना मा होनो मैदेर फैयो औ मैदेर फैयो बिनि जुनैनो बिदि बानायो न'आव बिसोरो जों जे लामाजों थांगासिनो दङ नैबे लामाया बिराद गिथावथाव दै माने बिराद गिथावथावानोखा नैबे गुमैयालाय बिराद गियो गुमै एमजे दा नै मामिया माबा माबि लाइफनि एक्सपिरियेन्स खोथागासिनो दङ बे फरेस्टआवहाय सिगां गामिनि मानसिफोरा ना जोंनि बड' होन जांगर होन बेफोर गासैबो जों ट्राइबेलफ्रा नै र' लामाखौ दिन्थिग्रोनि नायलाय नै फारनैजोंबो दंफाङा लामाखौहाय गेजेरावहाय गोबाखंनानै लानाय बादि नुयो बिराद मोजां मोनो बेनि सिनखौ बेलासियावहाय फैलालाय दारुन नुसिनखायो ब्यापक तो जोंनि गामियावहाय जायफ्रा थायो सिगांहायलाय जेमन गेसनि फेसिलिटि गैयामोन इलेक्ट्रिसिटिनि बेफोरबायदि फेसिलिटि गैयामोन जों गोरलै गोरलै समाव इभेन जोङो मा होनो हेरिकेनफोरजोंहाय जों लेखा फरायदों तो बेफोरबायदिमोन ना तो बिनि जुनैनो ग्रामनि मानसिफोरा गाथेनबो माने बर' जांगुर जेसेबां मानि गामिनि हिन्जावफोर दंमोन हिन्जावफ्रा फारासाव फैनानैहाय बन खावनो फैयोमोन बन ओमफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोरजोंहाय खायफा खायफाया गोरलै बनाखौ दाननानै लानोसैना होसोजानायसै हिन्जावफोरा डेन्जार खानो मोननो दा मामाया हिन्जावफोरा खानाय गुब्रुनानै फाल्ला फुथा जाजोबलायोमोननो डेन्जार खालामनाय द' तो मामि मोङाबो बेफोरबायदि लाइफआवहाय एक्सपिरियेन्सफोरखौहाय नुदों तो बेफोरबायदि नङा जे माने लाइफआवहाय रावबो स्ट्रागल खालामा लाइफआवहाय समय बुझे बयबो स्ट्रागल खालामो गाव गावनि लाइफआवहाय मोनसे काहानि थायो बयनोबो बिराद मोजां तो बेखौहाय बे फरेस्टआवहायनो आबार गिदिंहोबावो जायफ्रा टुरिस्ट फैयो गोजान गोजाननिफ्राय तो बेखौहाय हाबनायनि गुनैहाय मादारि हाटनाजोंहाय थाङो तो दायो नायगिरिफोर जोङो चिलापता मोनफैबाय भिडिअखौ बारा गोलाव खालामले तो फरेस्ट बारबोबाय जोङो चिलापता मोनफैबाय तो जों थांगासिनो थानोसै तो नोंथांमोननोहाय दा आङो गुबुन मोनसे भिडिअआवहाय गुबुन मोनसे आपडेट्स लाबोबावनानै खोथाबावनोसै तो थैंक यू सो मच थैंक यू फॉर वाचिंग लव यू ऑल